दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ। आब'ना गामिया बहा? बिजनि बेसरगाव। जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय। आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो। जेला बेसे गोबाव जाखो? दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो। नोंनि फिसाया इन्दिबिमोन नामा? इन्दिबियाव दंमोन आं। बबे जायगायाव हमो? बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों। दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो। बबे जेलाव दं? गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं। सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर बिजिरनानै। नोंथाङा गथ' गथाय दं नामा? गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो गथ'फोर। न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो। दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ। आब'ना गामिया बहा? बिजनि बेसरगाव होनो आंना। सरकाराव जिहेतु इन्दिबिनि दैदेनगिरिफ्रानो दङ दा बिटिआर प्रमद बर' दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं।